हे लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। दिनै नोंथांमोनजों जोंनि लाइफखौ बा जोंनि जिउखौ जों माबादि दैदेनलांनांगौ, माब्लाबा समाव खैफोद आफोद जायोब्ला बे खैफोद आफोद जानाय समखौ जोङो माबादि बारहोहरनांगौ। जों गिदिर गिदिर सिमां नुयो गोबाङानो। दा बै गिदिर गिदिर सिमांखौ जों माबादि लामाजों थाङोब्ला जाफुंहोनो हायो, दिनै बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायो आं बेखौनो खावलायखाबाय। दा जोंनि गेजेराव गोबां गिदिर गिदिर सुबुंफोर दङ, मुंदांखा सुबुंफोर दङ। दा बिसोर गिदिर गिदिर सुबुंफोरा, मानाव गेदेर सुबुंफोरा गोबां गावनि एक्सपिरियेन्सखौ लानानै गोबां मोजां मोजां बाथ्राफोर बिथांमोना जोंनि सुबुं माहारिनि शेयार खालामदों बा फोस्रावदों। दा बेफोर बाथ्राफोरानो जोंनि गोबां सुबुंफोरनि गोसोखौ सोलायहोनो हानायनि मोनसे लामाखौ जों नुनो हायो। दा बेनि थाखायनो आं दिनै बिथां मानाव गेदेर सुबुंफोरा बुंनाय गावबा गावनि एक्सपिरियेन्सनि जोहै मोननाय मोजां मोजां खोथाफोरखौ आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। आरो बेफोर बाथ्राफोरखौ लानानै आं नोंथांमोनजों फंनैसो खोथाफोरखौ सावरायनो थाखायनो दिनैनि बे भिडिअखौ बानायदों। बेनिखायनो नोंथांखौ खावलायखायो नोंथाङा दिनैनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जाहाथे जोबजासिम नायो। आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया फैदो लोगोफोर, जों बैसोर मानाव गेदेर सुबुंफोरनि खोथाफोरखौ फारियै सावरायलांदोनि। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनजों साथाम गिदिर गोलाव सुबुंफ्रा बुंलांनाय जोबोद इम्परटेन्ट खोथाफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। दा गिबियावनो जोंनि माहारियारि बिफा महात्मा गान्धीया मोनसे खोथाखौ बुंलांदोंमोन। खोथाया जाहैबाय दा फिउचार डिपेन्ड्स अन व्हाट वी डू इन प्रेजेन्ट। दैट मिन्स जोंनि फिउचारा बा जोंनि इयुना जों दिनैनि बे समाव जों मा खामानि मावो बेनि सायावसो सोनारो होननानै बिथाङा बुंदों। That means जों जुदि दिनैनि बे समाव जों मोजां खामानि मावबाय थायोब्ला, जों नांगौ बायदि जों खस्थ' खालामबाय थायोब्ला, जों मोजां मोजां खामानि दिनैनि बे समावनो जुदि मावोब्ला जोंनि गाबोननि समाव जों सासे मोजां मानसि महरैबो सिनायथि मोननो हागौ होननानै बिथाङा बुंदों। थिग बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि सिमांखौ जुदि जाफुंनो लुबैदोंब्ला दिनैनि बे समावनो नोंथाङा बै सिमांखौ लानानै खामानि मावनांगोन, खस्थ' खालामनांगोन, अब्लासो नोंथाङा बै सिमांखौ सानसे समाव मोनफुंनो हागोन। दा नेक्स्ट, जोंनि बुहुमनि मुंदांखा सुबुं बिल गेट्सआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राया जाहैबाय, इफ इउ आर बर्न पुर इट्स नट योर मिस्टेक, बाट इफ इउ डाइ पुर इट्स योर मिस्टेक होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बिथाङा बुंनाय बादिब्ला दे जोङो गोरिब न'खराव जोनोम जानाया जोंनि थाखाय जेबो गोरोन्थि नङानो। गोरोन्थिया जागोन जेब्ला जों थैनाय समालासै जों समाजनि मानसिनि जुदि जेबो खामानि मावलांनो हायाब्लासो जोंहा गोबां गिदिर गोरोन्थि जागोन होनना बुंदों। जों समाजाव सासे मोजां मानसि महरै सिनायथि होनो हालाङाब्लासो जोंहा गोबां गोरोन्थि जागोन होननानै दिनै बिथाङा बुंदों। दा बे लेखायैनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो, नोंथांमोना मालाबाबो गावखौ सासे गोरिब न'खरनि होननानै सानो नाङा। अराय नोंथाङा गावनि गोसोआव मोनसे फोथायनाय ला जे सानसे समाव आङो सासे मोजां मानसि जागोन, समाजनि सासे गिदिर मानसि जागोन, बयजोंबो सिनायजानाय मानसि जागोन होननानै नोंथाङा अराय गोसोआव साननाय ला। आरो बे साननायखौ लानानै नोंथाङा दिनैनि बे समावनो मोजां खामानि मावनो सोलों, मोजाङै खस्थ' खालाम, जाहाथे इयुन समाव नोंखौ बयबो सिनाय हायो, बयबो सासे मोजां मानसि महरै मिथि हायो। थामथि खोथाया जाहैबाय, मुंदांखा स्वामी बिवेकानन्दआ मोनसे बाथ्रा बुंदों। बाथ्राया जाहैबाय, अल पावार इज इन इउ। देट मिन्स गासै गोहोआनो नोंनाव दङ। जे जोङो मा खामानिखौ मावनांगौ, मा खामानिखौ मावनाङा, बबे लामाजों थांनांगौ, बबे लामाजों थांनाङा, माखौ जानांगौ, माखौ जानाङा, बेफोर गासै खामानिनि थिरांथाया बा बेखौ थिरांथा खालामगिरिया जों गावबा गावनि सायावसो दङ। गावबा गावसो बेखौ थिरांथा खालामनो हायो जे जों माखौ मोजां मोनो, माखौ मोजां मोना, बबे लामाजों थांनो हायो, बबे लामाजों थांनाया, बेखौ अनलि गावल'सो मिथिगौ, गुबुना जेबो मिथिया। बेनिखायनो नोंथाङा गावनि गोहोखौ अराय फोथायनाय लाखिनानै खामानि मावोब्ला गुबुना नोंखौ जेबो खहा खालामनो हाया। जुदि नोंथाङा अराय गावनि गोहोखौ फोथायनाय लाखिनानै खामानि मावबाय थायोब्ला नोंथाङा सानसे समाव जाफुंसारनो हागोन। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोनाबो गावबा गावनि गोहोखौ फोथायनाय लाखिनानै अराय खामानि मावलां, अब्लाना सानसेब्लाबो नोंथांमोना जाफुंसारनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ।